BMW बे जोंनि गामिनि हस्पिटाला नोंथांमोननो भिडिअ देखायबाय थायोमोन ना बेनिफ्राय जों दिनै टाइम पास मा खालामगोन मा मागोन माने जों दिनै Q&A भिडिअ बानायनो नागिरदों बे जायगायावनो बानायगोन जोङो स' गोबाव सम जाबाय Q&A भिडिअखौ आं कमप्लिट खालामाखैमोन दे आंनि मेन चेनेलनि Q&A भिडिअखौ माने मास मोनथाम ना मास मोनब्रै जालांबाय आरोना थेवब्लाबो आङो भिडिअखौथ' आगोलाव बानायदोंमोन खिन्थु दिनै गोदाननो बानायफिनदोंसै नैबे जाय सिबनो होगासिनो आङो दा साननैसो बोथोरा जोबोर गरम दै बेनिखायनो न' सिङावबो थानो हाया नालाय जों बयबो बेयावनो माने हस्पिटालाव फैनानै जिरायना थायो बार खोलो खोलो नाङो नालाय बे जायगायाव बे जोंनि गामिनि हस्पिटाल दै बेनिफ्राय डाक्टर फैयो आरोना खिन्थु बे साइडआव फैला मेसेज फैबाय थायो नै बेयाव दाबो डाक्टर फैयो डाक्टर नङा नार्स फैयो जाबाय चेक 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 माइक चेक हेलौ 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 उन्दुना ना मबाइल पुरा मानिफ्राय उन्दो इनिफ्राय उन्दो उन्दुदो नामा इनिफ्राय इखिनिफ्राय ओमफ्राय इखिनि आइथिंखौथ' नुवाखैना अ ओरै जानाय ससमा गान नामा Demi kanali yang laji yang isi kesalahan खोथाया थाखा इजा थाखा आं अफ खालामनो होबाथाय खालाम बेनिखायनो लागोल फकास खालाम आंनियाव माबा आंनियाव खेबसे केमेराखौ थुना होग्रो होमबाथाय एसे माबा फकास खालाम जाबाय ना जाबाय रेकर्ड जादों अफ खालाम बारा गोजान थांना थाना बाय थ' आं बारा गोबाव खोथा बुंबाय थाला आरोना डाइरेक्ट Q&A भिडिअनिखौ दिनै जों स्टार्ट खालामखादोंसै आं गोबावबो जाबायमोन नालाय आं आगोलावबो बानायखायाखैमोन बेखौ स' बेनिखायनो आं दिनै बारा गोबाव खालामला डाइरेक्ट Q&A भिडिअखौ आं स्टार्ट खालामखादोंसै अफ खालाम थ' Q&A भिडिअखौ आं बानायखांबाय बेनिफ्राय नै बेयावबो बे मबाइलाव कुइसनखौ लादोंमोन आरोना आङो बेनिफ्राय साननैसोनि उनाव आङो इडिट बानायदोंसै भिडिअखौ दाथ' गासैबो सुदा जोबजोब्बाय बेनिफ्राय खालि इडिटल' दंसै बे जायगायावनो बानायदोंमोन दे उनाव नुगोन आरोना नोंथांमोना Q&A भिडिअखौ आंनि एक्सट्रा इउटुबार चेनेलनि 50K साबसक्राइबार जानायनि दे आं माने मास मोनब्रै बारबाय मास मोनबासो जालांबाय बे भिडिअखौ आं दासिमबो बानायाखैमोन नाथाय दिनै कमप्लिट जाबाय साननैसोनि उनाव इडिट बानायगोन लासैनो बेनिफ्राय आपल'ड खालामनो हागोन आंनि मेन चेनेलाव बानायगोन नै बे जायगायाव बारा मानसि गैया दै सानै साथामल' दं आरोना जों साबा दं गासै बेनिफ्राय आं सला लाबोफादोंमोन बेनिफ्राय नै सासे माइकखौ दांगासिनो दं बेनिफ्राय सासे आरो रायज्लायगासिनो दं मालाय बेनिफ्राय बे गासैबो हस्पिटाल एरिया गासैबो बेयाव हस्पिटाल गोजा मोनाबिलि समाव जोङो माने सासे आदाजों आंजों लांहिनाव फैदोंमोन दे टाउनाव फैदोंमोन बेनिफ्राय धारा लानो फैदों जों बे जायगायाव जों लानो फैनाय धाराया बेनोमोन बेनिफ्राय जोङो मेन खोथाया मा धाराखौबो माने जोङो खानाय सिनग्रा दखानावसो मोन्दों आरोना ओरैनो लकेल दखानफ्राव बिराद दाम बियो बेनिफ्राय बे दखानावबो दंमोन खानाय सिनग्रा दखानाव खाथियावनो दखान दंमोन बेफोरबायदिनो बायदिसिना फानो बेयाव मांस सब जाबाय जोङो बेनिफ्राय बे जाफुनाय हरावनो पुलिस फैदों दै 6टा जादोंमोन पुरानो 6टा जादों बेनिफ्राय पुलिसफोरा फैनानै जोंखौ माने बेनिफ्राय थांनो थिनबाय आरोना आजिखालि 6टा बाजियाव माने पुलिसफोरा दखानफोरखौ बन्द' खालामजोबनो थिनो बे जायगायाव हरबाबो सान बायदि नाङो दै आजिखालि टाउन एरिया गोलैबाय नालाय लांहिना बेनिखायनो गासैबो लाइट जाजोब्बाय खोमसि जाला दै साइड गासैबो लाइट जाजोब्बाय गेदेर गेदेरनो